खुलुमबाय आं दानस्रां बर' नोंथांमोना नायगासिनो जोंनि इउटिउब चेनेल दानस्रां भिडिअ। दिनैनि एपिसोडआव जोङो कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो थाखाय जोंनि देहा माबोरै जोङो बेराम होबथाग्रा गोहो एबा इमिउनिटि सोमजिहोनो बेनि सोमोन्दै जोङो दिनैनि एपिसोडआव सावरायनो लानाय जादों। कर'ना भाइरासनि सन्देरनाय हादरा बांसिननिफ्राय बांसिन बांलांगासिनो दङ। कर'ना भाइरासनि सन्देरनाय हादरा बांनायनि लोगो लोगो कर'नाखौ होबथानो थाखाय माखासे गुबुन गुबुन राहा जोंनि सरकारनिफ्राय फोरमायगासिनो दङ आरो जोङो बायदिसिना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जोंनि हादरनि माखासे सादु सन्यासिफ्रा फोरमायनाय बायदिसिना जोङो ट्रेडिशनेल मेथडफोरखौ जोङो मिथिनो मोनगासिनो दङ आरो बे राहाफोरखौ जोङो फालिनानै जोंनि देहायाव जोङो इमिउनिटि सिस्टेमखौ बांहोनो हायो, जोङो देहायाव बेराम होबथानो हाग्रा गोहोखौ जोङो बांहोनो हायो। दिनैनि एपिसोडआव जोङो गुबुन गुबुन हादरनि मेडिकेलजों सोमोन्दो थानाय एबा गुबुन गुबुन हादरनि डक्टरफ्रा बे इमिउनिटि सिस्टेमखौ डेभेलप खालामनो थाखाय इमिउनिटि सिस्टेमखौ बांहोनो थाखाय मा खालामनांगौ एबा मा जानांगौ एबा माबोरै जोङो थानांगौ बेनि सोमोन्दै मा फोरमायदों बेखौ जोङो दिनैनि एपिसोडनि गेजेरजों फोरमायनो नाजागोन। स' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांदो आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनो अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै हो। स' बिदिब्ला बे गिथाव बाथाव कर'ना भाइरासनिफ्राय एबा कभिड-19 बेरामनिफ्राय रैखा मोननो थाखाय जोंनि देहाया माबायदि जानांगौ, जोंनि देहाया माबायदि गोहो थानांगौ बेनि सोमोन्दै जोङो मिथिनो नाजायो। जोंनि हादरनि लोगोसे बुहुमनि गोबां डक्टरफ्रा फोरमायदों दि जोंनि खाथि खालायाव थानाय बायदिसिना फार्मासिस्टफोरनिफ्राय जोङो बायदिसिना भिटामिननि टेब्लेट आरो बायदिसिना फुड साप्लिमेन्टफोरखौ बायना लाबोनानै बेफोरखौ जानानै जोंनि देहायाव जोङो इमिउनिटि गोहो एबा बेराम होबथाग्रा गोहो जोङो सोमजिहोनो गोनांथि गैया आरो बे बायदिसिना भिटामिननि टेब्लेट आरो बायदिसिना रोखोमनि बे फुड साप्लिमेन्टफोरनि गेजेरजों जोङो जोंनि देहायाव बेबायदि इमिउनिटि जोङो बांहोनायनि जेबो फोरमान गैया बेबायदि बिथांमोना फोरमायदों। बायदिसिना डक्टर आरो रिसार्च बे भिटामिन आरो साप्लिमेन्टनिफ्राय बेराम होबथाग्रा गोहो जे बाङो बे बाथ्राखौ रावबो गनायनानै लायाखै। नैथियाव जोङो गुबुन गुबुन हादरनि बिगियानगिरिफ्रा मा फोरमायदों बेखौ जोङो फोरमायनो नाजागोन। जन्स हपकिन्स इउनिभारसिटिनि लोगो गोरायुं मर्गान कट्सनि बायदिब्ला गोसोआरि सिन्थाफोरखौ एबा बायदिसिना स्ट्रेसफोरखौ टेनसनफोरखौ जोङो जेब्लाबो गारनानै बेफोरनिफ्राय जों उदां जानाय स्ट्रेस लेभेलखौ जोङो जेब्लाबो खमायनांगौ। स्ट्रेस लेभेलखौ जों खमायनांगौ। जन्स हपकिन्स इउनिभारसिटिनि लेङाइ गोरायुं मर्गान कट्स बिथाङाहाय बेबायदि फोरमायदों। आरोबाव बिथाङा फोरमायदों जेसेबां भाइरासनि सोमोन्दै बांसिन साननो लागोन एसेबांनो बांसिन गाज्रियै जोंनि देहायाव गोहोम खोख्लैगोन। मानोना स्ट्रेसआ जोंनि देहानि बेराम होबथाग्रा गोहोखौ खमायनानै होयो। बायदिसिना टेनसन आरो बायदिसिना स्ट्रेसआ जोंनि देहायावहाय बेराम होबथाग्रा गोहोखौ खमायनानै होयो। स' बेनि थाखाय जोङो स्ट्रेस लेभेलखौ जोङो जेब्लाबो खमायनांगौ। आरोबाव बिथाङा बुंबावदों जोङो जेब्लाबो गिनो नाङा आरो गोसोनि बजाफोरखौ स्ट्रेसखौ जोङो बावगारनानै जोङो जेब्लाबो रंजा खुसि थानो थाखाय नाजानांगौ। दायो जोङो आमेरिकानि डक्टरफ्रा मा फोरमायदों बेखौ जोङो मिथिनो नाजानायनि। आमेरिकानि वान मेडिकेलनि गाहाय डक्टर एन्ड्रिउ डायमन्ड बिथाङा बुंदों गोसोआरि सिन्था आरो बायदिसिना रोखोमनि स्ट्रेस एबा टेनसन बेफोरनि जाहोनावहाय जाय हर्मन सोमजियो बे हर्मनाहाय जोंनि देहायाव बेराम होबथाग्रा गोहो बांहोनाय आरो सोरजिनाय रोदाफोरखौ बन्द' खालामनानै होयो। बिथाङा आरोबाव बुंदों बे समाव जोङो ओरैबायदि खामानिफोरखौ मावनांगौ जाय खामानिफ्रा जोंखौ गोजोनै लाखियो, जोंखौ बायदिसिना स्ट्रेसफोरनिफ्राय जोंखौ उदां खालामो। स' बेनि थाखाय मेडिटेसन एबा ध्याना मोनसे जोबोद मोजां राहा आरो जोङो मेडिटेसन ध्यान आरो बायदिसिना रोखोमनि एक्सारसाइज खालामनानै बायदिसिना रोखोमनि जोङो स्ट्रेसखौ खमायनो हानाय, जोङो गोसोआरि सिन्थाफोरखौ खमायनो हानाय बेबायदि खामानिफोरखौ मावनानै जोङो जोंनि देहायाव इमिउनिटि सिस्टेमखौ बांहोनो हायो। आरोबाव बिथाङा बुंबाय सानफ्रोमबो जोङो 30निफ्राय 60 मिनिटसो सम जोङो जेब्लाबो ब्याम खालामनांगौ। 30निफ्राय 60 मिनिटसो जोङो ब्याम खालामनो हायो। बेनिफ्राय उन्दुनायनि सोमोन्दै बिथांमोना बुंदों जोङो मिनिमाम 8 घन्टा जोङो उन्दुनांगौ आरो उन्दै गथ'फोरखौ जोङो बेनिख्रुइबो बांसिन सम उन्दुनो होनांगौ। हायोब्ला सानफ्रोमबो जोङो गाइखेर दाखा लोंनांगौ। बे जोंनि देहानि प्रायबायटिक्स बांहोनानै माइक्र'बियमखौ बांहोनायावहाय सहाय खालामो आरो सोलेराव थानाय मोजां बेक्टेरियाफोरखौबो मदद खालामो आरो बे मोजां बेक्टेरियाफ्रा भाइरासनि हेंथायै जुजिनो थाखाय जोंनि देहाखौ
गोहो जगायगोन एबा मदद खालामगोन गाइखेर दाखानि अनगायैबो जोङो हाइजें सामब्राम गुफुर बायदिसिना जोङो माइक्र'बियमखौ बांहोनाय बायदिसिना रोखोमनि जोङो बे मुवा बेसादफोरखौ जानो हायो आरो बेजों लोगोसे जोङो बायदिसिना रोखोमनि मैगं थाइगंफोरखौ जोङो जानानै जोंनि देहायाव बेराम होबथाग्रा गोहोखौ जोङो बांहोनो हायो सिगारेट सोबनायनि सोमोन्दै बिथांमोना बुंदों सिगारेट सोबनाय हुदाखौ जोङो जेब्लाबो गारनांगौ वान मेडिकेलनि डक्टर एन्ड्रु डायमन्डआ फोरमायनाय बायदिब्ला सिगारेट सोबनाय मानसिफोरा कर'ना भाइरासनि शिकार जानाय चान्सआ बांसिन सिगारेट सोबनाय मानसिफोरनियावहाय कर'ना भाइरास सन्देरनाय चान्सआ बांसिन स' सिगारेट सोबनाय हुदानिफ्राय जों जेब्लाबो जानगाराव थानांगौ स' दिनैनि एपिसडआ बेखिनियानोमोन सानफ्रोमबो कर'नानि केसा बांलांगासिनो दङ गिथाव बाथाव महर लानो थांगासिनो दङ जोंनि हादरावहाय थिग बेबायदि जोंनि रायजोआवबो सानफ्रोमबो कर'ना भाइरासनि केसा बांलांगासिनो दङ सानफ्रोमबो निउसआव जोङो गोदान कर'नानि केस मोनगासिनो दङ बेनि थाखाय बयबो सांग्रां जानांगौ जायनि थाखाय दिनैसिम मुलि दिहुननो हानाय जायाखै आरो बे बेरामखौ होबथानायनि गुबै राहायानो जाबाय गावनो गाव सांग्रां जानाय आरो गावखौ रैखा खालामनाय अके भिडिअखौ जुदि मोजां मोनो अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम नायगिरना रायजो राजा नोंथांमोना जोंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै ला जोबथारनाय बे खैफोदनि समाव मोजाङै मोजां थानो हाथोंखौ आसा खालामनानै दिनैनि बे एपिसडखौ नायनायनि थाखाय बयखौबो साबायखर बावनानै दिनैनि एपिसडखौ एसेयावनो दोननाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय